वेलकाम टू माय बर' रहित इउटुब चेनेल। गासैखौबो आंनि बर' रहित इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। लोगोसेयावनो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ गासैनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। फोथारथिं बेरायनो फैदों नै आङो सम सम नैबेयाव जिरायफैबाय थायो। माने बेहाय जिरायनो मोजां मोनो, बेखायनो आङो सम सम बेहाय जिरायफैबाय थायो। दा मोनसे जोबोर दुखुनांथावना बाथ्रा, जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव गोबाव सम खामानि मावबोनाय, गोलाव सम बर' फिल्म इन्डास्ट्रियाव बिहोमा होबोनाय सासे एक्टर, आर्टिस्ट, मेथाइ खनगिरि फैलाव मानगोनां फैलाव बसुमतारी, बिथाङा मैया हरनि समाव रुंसारि जाबाय। बियो जोंनि थाखाय जोबोद माने दुखुनांथावना बाथ्रा। जायखिजाया गिबियावनो मानगोनां फैलाव बसुमतारी बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो, बेखौ आं गिबियावनो आफा इसोरनि सेराव आरज गाबो। बिथाङा जाहाथे सोरगोआव थांनानै मोजाङै मोजां जायगा मोनहैनो हाथों, बेखौनो इसोरनिसिम आरज गाबनाय थाबाय। दा जोंहा बयबो मिथिखागौ फैलाव बसुमतारीया सोरमोन। बिथाङा सासे जोबोर माने मेंनो रोङै जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव गोबाव सम माने खामानि मावबोदों। बेबायदिनो बिथाङा बर' हारिमुखौ सिनायथि होबोदों। बिथाङा बर' फिल्म इन्डास्ट्रियावल' नङा, बिथाङा एसामिसावबो माने एसामिस सिरियाल बिथाङा गोलाव सम दा खामानि मावबाय दङमोन। नाथाय बिथाङा हरखाबै जिउ गोमानो गोनां जाबाय। बे जोंनि थाखाय जोबोद